सैमा इउपिपिएलनि नेताफोरा बुजिनानै खालामखो ना थगायजाखो मानो बुजिनो रोंदिया सैमा खाला चश्मा पिन्धिছিল নাই খাম্পাই সেইদিনা যে আপোনালোকে কিবা सुइथा 1 नम्बर 2 नम्बर जाय मानसिया 1 नम्बरा माबायदि 2 नम्बरा माबायदि हाग्रामा मैलारि सार बुंनाय भिडिअनि ससे भिडिअखौ आं दिन्थिनानै होबाय चश्मा पिन्धिছিল নাই খাম্পাই সেইদিনা যে আপোনালোকে কিবা পিন্ধা নাছিল নেকটাই পিন্ধিছিল নাই পিন্ধা নাছিল গছলা কোট পিন্ধিছিল নাই পিন্ধা নাই তেতিয়াহ'লে এইটো অৰিজিনেল খাম্পা নহয় নকল খাম্পা आदा मा जादों मैया मोनायाव अनजालिमोननि गारिनि मटर टायारखौ सोरबा खावना लांजोबदोंलै बेथ' बिराद अयनाय जाबायना सगाव होंगो दोंगो दावरावथारसै नंगौ नामा Bra. Sorry for all the trouble you are having. What happened to the car? The owner took it away. How can he do that? And he took our deposit. How can he take advantage of 2 innocent foreign girls? I'll talk to him and bring it back. We're without the car. Thanks for your efforts. As you wish. UPPL नि नेताफोरा बुजिनानै खालामखो ना थगायजाखो मानो बुजिनो रोंदिया जेब्ला प्रमोद बर'आ मोनसे नटिफिकेशननि दारैहाय 16था विभागखौ डिसिनो हगारना हरनाय जाबाय बेखौ मानो बुजिदिया जे डिसिआ आलादा इन्स्टिट्यूशन अनुस्थान डिसि आरो एसपिआ बिटिसि नि आन्डाराव गैया गतिके बे बिटिसि नि आन्डाराव गैयै अनुस्थाननो नोंनि क्षमता बे विभाग 16था विभागखौ हरोब्ला नोंनि आखायाव जेबो थाला दिनै बे 16था विभागनि हेड अफ एकाउन्ट बेखौ क्लोज खालामबाय होननानै बुंदों क्लोज खालाममारबायब्ला अब्ला बे 16था डिपार्टमेन्टआ बिटिसि जों गैला बबे गैला जि 16था डिपार्टमेन्ट जों नुनो मोनदों मेन डिपार्टमेन्ट गोजा नोंनि शिक्षा विभाग हेल्थ विभाग पिडब्लिउडि इरिगेशन एग्रिकालचार फरेस्ट इत्यादि बे 16 डिपार्टमेन्टआ गैला साख्रि बाख्रिनि खोथा बिटिसिआव 4 ग्रेड आरो 3 ग्रेड साख्रि होनायनि क्षमता होदों ओंखायनो थांनाय 15 बोसोराव जोङो सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड खालामनानै मोनफ्रोमबो विभागनि 4 ग्रेड आरो 3 ग्रेडखौ सिलेक्शन खालामनानै बिटिसि नि मानसिफोरनो साख्रि होदोंमोन नाथाय दिनै बे एपइन्टिं अथरिटी बे क्षमताखौबो बिटिआर सरकार प्रमोद बर'नि सरकारा खोमानानै लाबाय सेन्ट्रेलाइज सिलेक्शननो आसाम गभर्नमेन्टआसो दा सिलेक्ट खालामसै दाख्लैसो मा तारिखमोन बेवहाय क'क्राझाराव मोनसे 23 तारिखआव क'क्राझाराव मोनसे सिलेक्शन जानानै थांबाय साख्रिनि 3 ग्रेड 4 ग्रेडनि बिटिसिनि जोंनि खोनानायाव 700 नङाबा 800 3 ग्रेड आरो 4 ग्रेड साख्रि दा बिटिसिआव दङ जोंनि सरकार मोनबा जोङो सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डनि दारै बेखौ सिलेक्ट खालामनानै बिटिसि बासिनोनो साख्रिखौ होगौमोन जेब्ला नैबे सिलेक्शन प्रसेसआ आसामनि आखायाव थांबाय जोंनि बे जायगानि राजबंशीखौनो बुं आदिबासीखौनो बुं नेपालिखौनो बुं बिसोरनोथ' साख्रि होखाया जोङो बर'फोरखौबो साख्रि मोननांगौआ दिगदारि दंसै आसामाव थांबाय नालाय जोङो 10% मोनगोन आसामनि कन्टेक्सआवसो जोंखौ होगोन आसामाव जोङो ट्राइबेलफ्रा 10% मोनो आरो जिहेतु बिसोर सिलेक्ट खालामबाय जों 10% मोनगोन जोंनि बिटिसिनि जि 700था बा 800था पस्ट दङ बेवहाय जों 10% हिसाबैल' मोनसिगोन बाखिया आसामनिफ्राय फैजोबसिगोन होमबा बे बिटिआरनि नेताफ्रा इलेक्शन समाव परिबर्तननि खोथा बुंनानै न'खर साख्रि होगोन होननायनि बिनि खोथाखौ बोरै लाखिबावनो बिसोरलाय जोंनि रायजो राजाफ्रा बिराद साफार जासिगोन बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ जुदि बारायनानै लाबोनो रोङा अब्ला जेरै दंमोन ओरै दोन जेरै दंमोन ओरैनो लाखिनांगौ आरो बिटिसिखौ बिदिनो सालायलांनांगौ बिटिसिनि हेड जायखौ चिफ होनना बुङो बियो केबिनेट रेंकनिमोन डेपुटि चिफ आंमोन 15 बोसोर आं केबिनेट रेंकनिमोन इएमफ्रा गासिबो स्टेट मिनिस्टारनि रेंकनिमोन स्पिकार जोंहा केबिनेट रेंकनिमोन नाथाय दिनै बिथांमोना बिराद पावार मोनबाय बिटिसिनि ओरै होननाय मानसिफ्रा दिनै प्रमोद बर'आल' केबिनेट रेंक बेबो नटिफिकेशन गोदान होजादों आरो डेपुटि चिफआ जेबो रेंकबो गैया
EMफ्रा जेबो रेंक गैया ओंखायनो DC बिथांमोनहा सार होननांगौ DCआ बिसोरखौ फात्ता होआ जुदि आसामनि सोरबा क'क्राझाराव मानो सिलेक्ट खालामफैखो क'क्राझारा BTC नंगौना नङा आरो बिथांमोनहा प्रमाण होथों जे जि सिलेक्सन जादों बे आसामनि थाखायसो जादों जोंनि BTCनि थाखाय जायाखै होननानै बिथांमोना प्रमाण होथों जों जेसेबां मिथिगौ बियो सेन्ट्रेलाइज सिलेक्सन अल आसामनि इनक्लुडिं काउन्सिल्स दा बेखौ काउन्सिलनि नेताफ्रा गावहानो साख्रि होनो हानायनि क्षमता दं बेखौ मानो हगारना लानांगौ मास्टार साख्रिखौबो जुदि होनो हालाब्ला बे BTR गभर्नमेन्टआ बे BTRआ अब्ला बे BTRखौ मानो नांबावगौ जोंनोलाय जोंनि स्कुलाव 4 ग्रेडनि साख्रिखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो हालाब्ला बे BTRखौ जोंनो मानो नांगौ बेखौ नोंथांमोनानो नुगासिनो दं नोंथांमोना मिडियानि मानसि बुंनानै होदो बहाबा सासे होजेनबायब्ला नै रन्जित बसुमतारिया गावनि खोथाखौ लाखिबाय साख्रि सासे होबाय होननानै नोंथाङा खोन्था जेरै खाथियाव थांगोन जोङो गासैबो BTCनि अबस्थानि सम्पर्के जोङो बुंगोन बिथांमोना बुजिगोन जोङो जुदि पावाराव फैयो आगोलाव जेरैबायदि शून्यनिफ्राय दानि अबस्थासिम जों लाबोनो हादों जोंनि जायगायाव स्कुल गंसे थिं गोनां गैयामोन बेखौ मानो बावजोबखो जोंनि जायगायाव 1 किल'मिटार पिच लामा गैयामोन बेखौ मानो बावजोबखो जोंनि जायगायाव फिसा 2 फुटनि कालभार गैयामोन बेखौ मानो बावजोबखो जोंनि जायगायाव दालां गंसे गैयामोन बेखौ मानो बावजोबखो जोंनि जायगायाव डिस्ट्रिक्ट अफिस दंमोन नामा क'क्राझारल'सोमोन जोंनि जायगायाव साब डिभिजन अफिसेसफोर दंमोन नामा जायनि दारैहाय ओनसोलाव इउनियननि कार्यकलापा फैयो जायनि दारैहाय जोंनि गथ' गथायफ्रा शिक्षा मोनो बिदि जोंनाव सिस्टेम माबा दंमोन नामा प्रशासननि बेबस्था दंमोन नामा जों दिनै बेफोरखौ गासैबो सिजोल खालामजोब्बाय मोनबै डिस्ट्रिक्टआव जों रानबाय 10टा साब डिभिजनाव जों रानबाय सिस्टेमा फैबाय अबस्था फैबाय प्रशासन फैबाय बिनि दारैसोना स्कुल कलेज जोंनि जायगायाव फैबाय हस्पिटाल जोंनि जायगायाव फैबाय एग्रिकालचारनि जि इरिगेसन सिस्टेमनिफ्राय आरम्भ खालामनानै कृषकफोरनो मा सहाय सहযোगिता नांगौ मा नांगौ हासारनिफ्राय लानानै गोदान टेक्न'लजि बाहाय लाबोनो हाबाय जों बेबायदिनिफ्रायसो लाबोदों गतिके बेनिफ्राय आरोबाव गोजौआव थांनो बेनिफ्राय साबसिन जोंनि हेल्थ कन्डिशनखौ फोसाबनो जोंनि एडुकेसन अबस्थाखौ आरोबाव फोसाबनो जोंनि सामाजिक अबस्थाखौ फोसाबनो अर्थनैतिक अबस्थाखौ फोसाबनो बेनि बेबस्थाफोरखौ जोङो गभर्नमेन्ट फैयोब्ला आरो साबसिन खामानि मावलांगोन आंनि समस्थिया आंनि न' नंगौना नङा CMआ कंग्रेसनियानो जाथों BJPनियानो जाथों चिफ मिनिस्टारा चिफ मिनिस्टार बियो हेड अफ दि स्टेट बयनिबो थाखाय चिफ मिनिस्टार बिथाङा आंनि न'आव फैदों आङो बिथांखौ लोगो हमनो थांनायाव ना UPPLनाव सोंगोन ना आंनि पार्टिनि मानसिफोरनाव सोंगोन आं सासे नेता बिथाङा सासे नेता 15 बोसोर आंनि राजनैतिक खालामनाय समावहाय बिथांजों अथ'प्रथ' सान हर जोङो रायलायनानै खामानि मावबोदों बिथाङा आंनि न'आव फैदों आं बिथांखौ रायलायनांगोन ना रायलायनाङा बिथांनो साहा कापसे दै ग्लाससे होनाया आंनि दायित्व नंगौना नङा बे ओनसोलनि समस्या बाहाय मा नांगौ नाङा ब्रिफ खालामनाया आंनि दायित्व नंगौना नङा दिनै गोदान सरकार जादों गोदान नेताफोर फैदों होननानै बिसोरनि सायाव आं सोनारनानै थानाया बे जाम्बा जागोन ना सियाननि खामानि जागोन गतिके आं बिथांखौ लोगो हमदों बे खारनाव BJPआव थांनायनि थाखाय आं बेखौ लोगो हमाखै जोंनि जायगायाव फैदों आंनि न'आव फैदों बे हिसाबै मान सन्मानै बिथांखौ लोगो हमनानै जोंनि जायगानि समस्यानि प्रति बिथांनो आङो माबा खालामदों ब्रिफ खालामदों